बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि अनसुंथाइजों 4 मे खालारखालि सारअन्थाइ बारहुंखाजों बुख्रेब जानाय नखरफोरनो तिलफार राननानै होदों। लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बर' गामिफोराव थांनाय 4 मे खालारखालि सारअन्थाइ आरो बारहुंखाजों बुफायलांजानाय बर' गामिफोर जेरै सिङिदलनि उत्तर कुलाबालि, खुलिसुक बायदि गामिफोराव बारहुंखायाव बुख्रेबलांनाय नखरफोरखौ थेर-बेथेर सिलिंखार खालामलाङो। बेनि असिलायै बर' थुनलाइ भवन बगिनदीयाव BKWAC नि मानिनां गेदेमा मासिगिरि सृजेन बसुमतारी बिथां आरो बर'फोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि फारियै प्रदीप बसुमतारी, आफादगिरि LD BSS, सुशान्त मोसाहारि नेहाथारि मिरु UBPO, रुबुं केरखातारि आफादगिरि लखिमपुर जिल्ला आबसु, महेन्द्र दैमारि गुनगोनां फोरोंगिरि, रेबेन गयारी, बारग' नेहाथारि, बोखावै लखिमपुर जिल्ला एबसु आरो कामेस्वर बसुमतारी, लेङाइ आफादगिरि लखिमपुर जिल्ला UBPO, कबिराम बसुमतारी, बारग' नेहाथारि लखिमपुर जिल्ला BSS, दिलीप स्वर्गियारी लेङाइ आफादगिरि लखिमपुर जिल्ला BSS बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मा गामिनि हारिमुना? सिङिदलनि गामिनि। मा होदों दिनै? दिनै तिरपाल होदों। मानिफ्राय मोनदों बेखौ? अन्थाइ बुसि जानायनिफ्राय मोननाय जादों। दिनै माबायदि मोनदों ओरैनो तिरपालखौ मोननायाव? गोसोखौ मोजां मोनदों आरो। गोसोखौ मोजां मोनदों ना? आदैयालाय मा गामिनि? नोंथाङा मा गामिनि? मा गामिनि? मा गामिनि? ओरैनो मानिफ्राय होदों बेखौ तिरपालखौ मिन्थियोना? दिनै जोंनि बे लखिमपुर जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय रायजो राजाफोरा थांनाय देग्लाय बोसोरनि मा दानमोन बैसागो दाननि गेजेरावनो बारहुंखाजों सारअन्थाइ आरो अखा बांखाजों न' बां बुख्रेबजानानै सारअन्थाइ गोलैनानै न'थिं गब्लंनाय बायजानायफोरनि थाखाय जोंनि बे लखिमपुर जिल्लानि बर' अट'नमास काउन्सिलनि बोखावजाय लखिमपुर धेमाजि जिल्लानि बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिलनिफ्राय डेपुटि चेयारमेन मुस्रि सृजन बसुमतारिया जोंनो बे तिरपालखौ राननानै होनाय जादों आरो दिनै। बेनिखायनो दिनै जियानो जायासै बिथाङा माबा मोनसे राहा लामा दिहुननानै जोंनो बे तिरपालखौनो थिंनि सोलाय तिरपालखौनो रानना होनायनि थाखाय तिरपालबाबो गोसोखौ गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जों बिथांनि बे तिरपाल रानना होनायनि थाखाय बिथांसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। नोंथाङा मा गामिनि? आं खुलिसुकनि। नोंथांमोननि गामियाव बेसेसो ओरैनो बारहुंखा आरो सारअन्थाइजों बुख्रुब जादों? जोंनि गामियाव बांद्राय गोबां न'खर बेबादि खहा जायाखै। जोंनाव 6 न'खरजों खहा जादोंमोन, नाथाय न'खरब्रैयाल' बे माने स्पटखौ हरनो हानाय जादों आरो। मा गामिनि राननाय जादों दिनै? मा गामिनो होनाय जादों? दिनै सिङिदलनि गामि आरो कुलाबालि गामिनि मानसिफोरनो होनाय जादों आरो जोंनि बे खुलिसुक गामिनि मानसिफोरनो होनाय जादों आरो। बेखिनिखौल' नुनाय जादों दायो। जोंनि हाबाफारियाव मा खामानि मावलांनो हागोन बायदि सानदों काउन्सिलखौ? जेनेबा काउन्सिलखौ बिदिनो रायजो राजानि हेफाजाब लानानै बेबायदि रायजो राजानि मोजांनि थाखाय बिथांमोनाबो मोजाङै मावलांगोन होननानै बोसोन होदों, बुंथिनानै लादों आरो बेबायदिनो जोंबो रायजो राजाया बिथांमोना बेबायदिनो मोजाङै मोजां मावलांथों होननानै जोंबो बिथांमोननिसिम आसा थिनाय जादों आरो बिथांमोनखौ मोजाङै मावलांथों होननानैबो खावलायनाय जादों। बेनिखायनो बिथांमोना दिनै तिरपाल बे मोनबाय,
बेवहाय गोजोननाय दंना? दिनै बे जों हिंनि सिलायै त्रिपाल होदोंबाबो गोजोननाय मोन्दों आरो बेनिफ्राय बुरजाथ' बहानिफ्राय होनो हानो बिथाङाबो गोदान हिसाबै बेखिनिखौनो जाहाथे रायजोआ एसे सुबिदा जाथों होननानै बेखिनिखौनो जे होनो हादों बिनि थाखाय रायजो राजाफोराबो जोबोद साबायखर बावदों बिथांखौ आरो गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो आंनिफ्रायबो आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम साबायखर बावनाय जादों आरो। मा मुं नोंथांना? आंनि मुङा मधुराम खेरकटारि आरो गामिया जाबाय घुलिसु। मा मुं नोंथांना? असिन बसुमतारी। मा गामि? सिंगिदुलनि गामि। सिंगिदुलनि। नोंथाङाबो दिनै तिरपाल मोनदों नङा होमबा? मोननाय जादों। माबायदि मोनदों गोसोआव? माने मोजां माने सारअन्थाइ बारहुंखा जोबनानै बेनो आरो न' बां माने खहा जानायनि खार'नाव